खुलुमबाय, आंनि मुङा बिथि बर'। आं बाक्सा कुमारघाटानि। आं दिनै अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव बाहागो लादों। गासै रंजालि बैसागुनि आंनि आंगो लोगोफोरनिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं। खन्थाइनि मुं मेगननि नोजोर। मेगननि नोजोर। जेब्ला आं फेसबुक नायो, नोंखौल' लोगो मोनबाय थायो। अब्ला आं नोंनि प्रफाइलाव हाबना नायदोंमोन। नोंनि समायना सावगारिखौ नुदोंमोन। नांबाय नोंनि सावगारिखौ नायनानै मेगननि नोजोर। नों जेब्ला फट' आपल'ड होयो, आं लाइक होआलासिनो थानो हाया। कमेन्ट लिरालासे थानो हाया। नेनानै थायो आं नोंनि रिप्लाइ मोनफिननायखौ। नों सानफा एफा फट' आपल'ड होबाय था सना। आं लाइक खालामगोन, आं कमेन्ट खालामगोन, नोंनि फट'खौ सेभ खालामना लागोन। आब्रा गोसोखौ बेजोंनो बुरखायगोन। मेगननि नोजोरा गोसोखौ गलि होबाय, खर'खौ आवलिहोबाय। थानो हायासै आं नोंनि सावगारि नायालासे। नोजोर नांबाय, गोसो होबाय, अननायनि रोसिखौ नोंनो लुफावबाय। खंख्ला जिउनि आबुं सोलेरखौ नोंनो गथायबाय। मेगननि नोजोरा नाङोब्ला हुखुमोर जाया, फांथे जाया, गोसो दिथुना बिरलाङो। जिउ सायख्लुमाव नोंखौ जायगा होनो नागिरो। गोसोआ आंनि थिर गावहरबाय, मेगना आंनि नोंखौल' नुहुरबाय। खालामनो सानबाय जिउ जुलि, नोंबा आंखौ गनायगोन ना गनाया जिउनि। मेगननि नोजोरा नांबाय जेला, आंनिफ्राय नों गोजान जानो हाला। आंनि फानजानिफ्राय गफिनला। थं नागिरनानै थांगोन आं सानसे, नोमा नोम्फाजों रायथिहैगोन। रादाया जायोब्ला लाबोफागोन, रुजु रुमु संसार जागोन। आइ आफाजों गोरोबना थागोन। एसेनोसै, गोजोन्थों।